खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलसिम गासैखौबो बराय हरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम मोननैसो फुंबिलिनि गोनां खौरां लानानै फैदों। नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दिनैनि फुंबिलिनि गिबि खौराङाव दं सुबर्ण इस्लाम कुले आरो मोहम्मद हजरत आली मुंनि सानै बांलादेशी सुबुंखौ आसामाव हाबफैनाय समाव आसामनि पुलिसा खादों। मैयानि दिनाव आसाम पुलिसा भारत बांलादेश गेजेर हायुङारि सिमानि खाथियाव सानै बांलादेशी सुबुंखौ खादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला खाजानाय सानै सुबुंनि मुङा सुबर्ण इस्लाम कुले आरो मोहम्मद हजरत आलीमोन। खानायनि उनाव बिसोर सानैखौबो आसाम पुलिसा सिमा बारहोनानै दैथायहरफिनदों होनना मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट खौराङाव दं गुवाहाटीनि आसामनि गोदानसिन प्रागज्यतिसपुर मेडिकेल कलेजाव दिनैनिफ्राय सिमा गोनां सिबिथायफोरा जागासिनो। आसाम सरकारा 1 कौटि सुबुंफोरनि थाखाय केन्सार स्क्रिनिंबो जागायगासिनो आरो सावस्रि मावथिफोरनि थाखाय मोनसे HRMS प्लेटफर्म जागायगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। प्रागज्यतिसपुर मेडिकेल कलेजखौ आबुङै मावफुंनायनि उनाव आसामनि 14थि मेडिकेल कलेजाव गं 502 बिसना गोनां देहा फाहामसालि जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो लोगोसेनो 100 MBBS फरायसाफोरखौ लानाय जागोन आरो हस्टेल बायदिबो थागोन होनना मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट खौराङाव दं फाइनेन्स मिनिस्टार निर्मला सीतारमणआ गावनि बिबुंथियाव बुंदों दि 12 लाख रांनि आयसिम जेबो खाजोना होनांगौ जानाय नङा होननानै। बिथांनि बे फोसावनाया गेजेर थाखोनि बेथन मोनग्रा सुबुंफोरनि गेजेराव रंजानायनि दोहौ थुलुंगा होदोंमोन आरो मिजिंथिनाय बादि गोबाङानो गोबां सुखुनि बागै ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों आरो गोबाङानो मिम्सनि गेजेरजों फोरमायदों।